खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं किलिकाम ब्रह्म जेनेसिस स्पर्ट्सआ चेस कम्पिटिशन खुंफुंदों क'क्राझार सहरनि KDSA नि बैडमिंटन एसोसिएशन इनडोर स्टेडियामाव जेनेसिस स्पर्ट्सनि बानजायनायाव दिनै चेस बादायलायनाय हाबाफारि खुंफुंदों मख'जाथावदि चेस बादायलायनाय हाबाफारियाव सा 12 लाइमोनफ्रा बाहागो लादों चेस कम्पिटिशनाव सेथि बान्था मोननो हादों समीर बासपर नैथि बान्था मोननो हादों परानज्योति राभा आरो थामथि बान्था मोननो हादों मासन आब्रार मल्ला बिथांमोना जेनेसिस स्पर्ट्सनि डाइरेक्टर बड'सा बसुमतारिया खौरांनि गेजेरजों फोरमायथियो दि चेस गेमा जाबाय मोनसे माइन्ड खेला बेखौ गेलेयोब्ला ब्रेना स्ट्रं मोननो हायो होनना फोरमायथियो बे हाबाफारियाव जेनेसिस स्पर्ट्सनि CEO देरहासार ब्रह्म CEO निक'डिमास मुसाहारिया आरो बाहागो लागिरि लाइमोनफ्रा बाहागो लादों जेनेसिस स्पर्ट्सआ मोनसे स्पर्ट्स अर्गानाइजेशन बियो सिगांनिफ्रायनो चेस खेला आरो गुबुन गुबुन इभेन्ट्सफोर खुंबोबाय थादों जों दा दिनै सेकेन्ड टाइम चेस खेलाखौ खुंनाय जादों दा बेबायदिनो जोंहा फैगौ समफ्रावबो बेबायदिनो आरोबाव मेल्ला इभेन्ट्सफोर दंबावो जेरै जोंहा फर्स्ट वीक अफ डिसेम्बराव जोंहा इन्टार स्कुल बैडमिंटन लानायनि खोथा जादों दा बावहाय जोङो KDBA क'क्राझार डिस्ट्रिक्ट बैडमिंटन एसोसिएशनजों लोगो नांनानै जों बेखौ खुंनो सानदों ओरैनो साबेसे पार्टिसिपेटफोरा कम्पिटिशन खालामग्राफ्रा पार्टिसिपेट खालामनाय जादों दिनै जोंहा 12 पार्टिसिपेन्ट्स 12 स्टुडेन्ट्स चेस इभेन्टआव पार्टिसिपेट खालामनाय जादों बिथांमोननो देरहायोबा मा बान्था हरनाय जादों जोंहा बिसनो बेबायदिनो जोंनि अर्गानाइजेशननि बायदि फर्स्ट सेकेन्ड आरो थार्ड पजिशनखौ हरनाय जायो आरोखि चेस गेम होनोब्ला बहुद खम गेलेनायखौ नुनो मोनो जोंनि लाइमोनफोरखौ बिथांमोननि सायाव मा फोरमायगोन आरो बे गेमा माबायदि चेसआ मोनसे माइन्ड गेम्स बावहाय जोंनि स्कुलनि स्टुडेन्ट्सफोर एबा कलेज स्टुडेन्ट्सफोर गेलेयोब्ला मोनसे ब्रेन स्ट्रमिं ओमफ्राय मोनसे एक्सप'जार मोनो आरो जोंहा बेबायदि प्लेटफर्मबो मोना जोंनि जायगायाव बेबायदि खेलाबो अर्गानाइज खालामनाय जाया ओंखायनो जेनेसिस स्पर्ट्सआ मोनसे इनिशिएटिभ लादों आरोखि जे बेबायदि खेला होनानै स्टुडेन्ट्सफोरखौ स्पर्ट्स एबा खेला मोजां मोनग्राखौ मोनसे प्लेटफर्म होनो थाखाय बेखौ माने टाइमलि होनाय जायो बेखौ जोङो टाइमजोंनो जोंहा प्रत्येक मासावनो एबा मास मोननै गेजेराव जोङो मोनसे लानाय जायो खिन्थु गासिबो इभेन्टखौ जोङो टीम मेम्बार जोंहा मोनसे टीम दं दा जोङो टीमावसो डिसकास खालामनानैसो जोङो इभेन्टखौ एक्जिकिउट खालामनाय जायो आरोखि दा बिथांमोना नोंथांमोननि बे माबायाव एसोसिएशननि जेनेबा अर्गानाइजार फैनानै बेबायदिनो पार्टिसिपेट खालामनो गोसो जादों बिथांमोननि सायाव मा फोरमायनो जोंहा जेनेबा मेम्बार्स दङ जोंनो बिदिनो आरो गोसो गुदुं मेम्बारफोर नांगौ जायहा जोंनि साननाय हनाय बायदि आरो मावनो स्टुडेन्ट्सफोरनो एबा प्लेयार्सफोरनो प्लेटफर्म होनो हानाय एबा गोसो जानाय मानसिफ्रा जोंजों मावफानो हागोन जोंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन प्लास जोंनि टीमाव थानानै बिदिनो गोदान इन'भेटिभ आइडियासफोर जोंनोबो सोनानै होनो हागोन गोजोनथाव खौरां क'क्राझारनि थागिबि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव गोदानै खुलिदों गंसे शपिं मल क'क्राझार सहराव थानाय गोदोनि बाजार इन्डिया शपिं मलखौ सिफायनानै गोदानै भि-मार्ट मुंनि गंसे शपिं मल खुलिदों क'क्राझार सहराव थानाय गोजाम अभारब्रिजनि गुदियाव एबा MRM हस्पिटालनि अपोजिट साइडआव गोदानै भि-मार्ट मुंनि गंसे शपिं मल खुलिदों बे गोदानै खुलिनाय भि-मार्ट शपिं मलाव नोंथाङा गोबां रोखोमनि गाननाय जोमनाय आरो बायदि मुवा बेसादफोर मोननो हागोन जेरै उन्दै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि गाननाय जोमनायनिफ्राय लानानै ओंखाम ओंख्रि संग्रानि आइजें आइला आरो बायदि मुवा बेसादफोर मोननो हागोन नोंथाङा बे भि-मार्ट शपिं मलाव नोंथांनि नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ थांनानै गावनि गोसो बायदि बासिनानै लायनो हागोन